मिथिंगाया फिन खनसेबाव गावनि गोख्रों गोहोखौ दिन्थिदों। तिब्बतनि सिजागे ओनसोलाव 6.8 मेग्निट्युड गोहोनि गिख्रंथाव बांग्रि मावनायजों न' बिल्डिंफोरा बायग्रबनायजों लोगोसे गोबां सुबुंफोरनि जिउ खहा जादों। बे बांग्रि मावनाया तिब्बत, नेपाल आरो भारतनि रोजा रोजा सुबुंफोरखौ गिनाय आरो रैखाथि गैयैयाव खोख्लैदोंमोन। बांग्रि मावनायनि मिरु थावनिया सिगाजेनि डिंग्रिं काउन्टिनि सग' टाउनशिपआवमोन, जेराव बांग्रिया 10 किल'मिटार गोथौआव मावदोंमोन। बांग्रिया गुबैयै तिब्बतआव मावदोंमोन, जेराव सा 126 सुबुंफोरनि जिउ खहा जानायजों लोगोसे सा 188 निबो बांसिन सुबुंफोरा जोखोम जादों। बे बांग्रि मावनायजों तिब्बतनि बयनिख्रुइबो गोथारसिन धोरोमारि मिरु आरो फनसेन लामानि दोरोङारि सिबिग्रा थावनि सिगाजे ओनसोला गोबां खहा जादों। डिंग्री काउन्टि, जाय माउन्ट एभारेस्टनि साहायारि बेस केम्पनि साखाथियाव दङ, बेबो बांग्रि मावनायजों बयनिख्रुइ बांसिन खहा जानाय ओनसोलफोरनि गेजेराव मोनसे। बे ओनसोलाव 27 गामिफोरनि सा 6,900 सुबुंफोरनि गेजेराव बांसिनानो न' गैजायै जाबाय। बांग्रि मावनाय ओनसोलनिफ्राय गथ'साफोर आरो बैसो जानायफोरखौ बायखोन्दा बाहागोनिफ्राय बोखांनाय जादों। चीननि हादरगिरि शी जिनपिंआ गोहोम गोग्लैनाय ओनसोलफोराव गोख्रैयै रैखाथि हाबा मावनो बिथोन होदों। बे ओनसोलाव सा 3,400 नि बांसिन रैखाथि होग्रा आरो सा 340 सावस्रि फाहामारि मावथिफोरखौ थिसननाय जादों। बांग्रिजों खहा जानाय जायगाफोराव फाहामथाय बादाफोर गायसननाय जादों, जेराव जोखोम जानायफोरखौ फाहामथाय होनाय जादों। नेपालाव काठमान्डुजों लोगोसे गोबां जिल्लाफोराव बांग्रि मावनायखौ मोनदांथिदोंमोन आरो सुबुंफोरा गिनानै गावसोरनि न'निफ्राय ओंखारबोदोंमोन। बांग्रि मावनायखौ भारतनि गोबां रायजोफोर जेरै बिहार, सोनाब बेंगल आरो सिक्किमावबो मोनदांथिदोंमोन, नाथाय जेबो जिउ आरो धोन खहा जानायनि खौरां मोनाखै।